भिडिअ हगारनांगौमोनहाय सुनो इदिट भाई खालामनो बावदां बादां ओइ तोरा फंबाय Salam salam copyright फैयो नेहा दिनैसो नोंहा आगै साननै जाबायगोन नों आंनि एलबिआव फैयाना team like that thank you प्रमद बाजै like that thank you नेहा आगै like होदो सना फैबाय दे thank you सना thank you मद ब्लग हाय मा ओंख्रि जानानै फैखो सनाफोरनालाय मा ओंख्रि जानानै फैनाय नेहा आगै मा ओंख्रि जाबोखो मद आगै नोंखौ सापर्ट खालामबाय आं दहय अके होनदों गाद चेनेलानो आथिखो फैजोब्बाय आं गासिबो मा ओंख्रि जाना फैखो ओमफ्राय गैयामोन नेट जायगायावसो बासिना दंमोन औ मिथिबाय दे सना जेबो नङा ओंखाम जाखांबाय नामा नेहा आगै प्रमद दसेल' नुजाफैबाय थांखालायबाय बे गैखाला मा ओंख्रि आब' होनदों ओंख्रिया फान्थाव एवनाय देरास एवनायसो आगै दहयनि माने दहयनि ओंख्रि खुमब्रा बाथोनखौ जादलाबायबाय आरो माबाबा सिखारबाय नोङो मद' आगै नोङो अबेनि खोन्थाहरलाय बयलार मैखुन ना मैगं खारैजों बयलार मैखुन जादों खारैजोंनो बयलार मैखुन जाखांबाय सना साबादानि मा साबादानि दा जाखांबाय नेहा आगै माबासो ओंख्रिया जोंनि आगै सना मा होनो फान्थावजों देरसजों एवनायसो खेबखाय दे माबा थिबखायनिसो थिबखाय मा सांबांदानि थिबखाय सांबांदानिसो आगैया सोर दं लाइक मोनसे हरनाय देलाय मोननैल'नो जादों लाइकआनो सोर दं एनारजि मागै थांखो ना माखो मद' होनदों बेखौ हासुहरोलाय हागिस लाबोलाय ओमफ्राय खर'सो सालायबायलै आंहा दिनै गरमखाय सिसिनि थां हेल' हेल' आगै सना खिफिसुला पियारजासुला कल फैदोंमोन सना दे जेबो नङा दे खर' सादों आंहा दिनै आंबो होबाय लाइक थेंक इउ जासुला लाइक दिय' लाइक देव लाइक मनुनो सानु गलु मलु मेरि गलु मरु निजोम
आंनि नारें जानायखौ मानो नायाखै आयौ आं दिनै सानसे बिजि रावनिबो भिडिअ नायदों सोरनिबा माने हागै नोंखौ मा भिडिअ हगारनाय बायदि नुनाय बायदि मोन्दोंमोन आङो दहायलाय भिडिअ हगारदों नामा नेहा गैयालाय दरा ओमफ्राय सोर फांगोन बुहुर फांगोन ना सैमा फांगोन नेहा गैया भिडिअ हगारदों नामा एनार टिम लाइक दा एनार टिम आंखौ सापर्ट खालामाखैबा खालामदो दे गोदानसो बायदि मोनदां माथो ना गोदान नङाथाय सोरनिबा सापर्ट आइडिसो दे बियो माबानिसो बे नेरसोन एनार प्रडाक्सन मिउजिकनिसो बे दाबो ना नेरसोन आगैसोना नोंनि नामखौ गोसो आंसो मनु दोनदों दा बेसे मोजां औ आं नोंखौ गुलु मुलु होनसै मिथिबायना लाइक डान थेंक इउ टाइगार हाय हेल' सोरनि नामा टाइगार माला टाइगार फैया बाहायलाय खालामखानाय गोजा नों औ एनारसो आं मिथिखादों मिस खालामदों टाइगार नोंनि लाइफआव थानो हायासै हा सोरखौ टाइगार होनखो बेलाय ससेल'सो देलाय प्ले खालामलाय जल्दिनो र'लै र' खिफि सुला र' नैबेयो 10 मिनिट गोजोननो ससेल' होनबावबाय 10 मिनिट गोखै जानायाव मास्टार बिफांखौनो जाखोना माखो बाल जोंनालाय जासुलालाय दिसलाइकसो हरफ्लांबाय नै आयु मा जाखो बेलाय लेबु दार गोखैखौ बिदि जायो नामा हाथाय खैलायलायबाय आंहासो हा खदै स्रा स्रा फैलायथारबायहाय लेबुखौखि बिदि जाजाबायोहाय फाग्लाब्ला हाथाय खैयाखै आयै दारि गाबस्रें स्रेंनो बुथेथे मेहेर सेकेना मेहेर सेकेन्ड नोङो मेहेर सेकेन्ड वेलकाम निजोम सना टाइगारनि सना वेलकाम निजोम सना टाइगारनि सना मद' शेयार खालाम लोगोफोर आंनिखौबो साबसक्राइब बानाय आरो मद'जों सोर सोर लोगो जायाखै लोगो जादो नेहा आगै जेबो नङा निजोम सना आंबो दिनैसो न'आव सफैदों नै नेहाया लाइभ फैदोंमोन नामा आंथ' मिथियासै खबर मारै टाइगार होनदों भिडिअ होथ'वाखै अ लाइभसो फैदोंमोन नामा मोजां माजों सोलाखो टाइगार होनदों आंखौ होदो टाइगार नोंखौ होनो आरो होनदों टाइगार होनो मैहुर आगै फैबाय जोंहा हाय हाय नै नेहा आगै निजोम गुलु मुलु सना आगै लोगो जादो आयौ बिजामादैया जोंना दिनैसो फैदों हाथा हामा आथिं सुनि जावैसो र' आथिं सुनि आथिं सुनि लाइक डान आइखुनजो थेंक इउ मालाय प्रदीप जावैसोआ फैबाय थायो नोंहालाय मानोथो फैयाखै उन्नुकी लाइफ हाय वेलकम उन्नुकी लाइफ क्या सब्जी खा के आया है और कैसे है जी मोदो के साथ फ्रेंड नहीं तो फ्रेंड हो जाए जिसके साथ फ्रेंड नहीं तो फ्रेंड हो जाए लाइक बनाना है सपोर्ट कीजिए मोदो ब्लॉग को मैं पिन मार के रखा हूँ ऊपर में मैंने लिंक दे दिया है ऊपर में मोदो को पिन कर दिया है फ्रेंड हो जाइए मोदो भी पक्का बैक करेगा कैसे हो आप मैं ठीक हो जी आप कैसे है निजोम गोजौआव थाबोनाय सना ओंख्रिया निजोम गोजौआव थाबोबाय सना ओंख्रिया खोन्थानो बाबाय आरो बियो थारमाने बयलार ना खारै बोरैबा होनदोंमोन बावबाय आंबो ओमफ्राय टाइगार फेसबुक दंना गैयानो हा मानो टाइगार जाबाय बाल बेनालाय नामालाय भाई न्यू काम साथ साथ उन्होंने लैब में ऊपर में जो लिंक दिया है ना लिंक मतलब पिन किया है ना इसको सपोर्ट कीजिए ये भी आपको
बैग देगा, ठीक है। एम मा खबर आब' नेहा, मा खबरनो नेहा आगै दहाय नेट प्रब्लेम माबा फैगोन सानैजों गाबोन, मा होनोमोनलाय बिदिखौ टुगेदार लाइफ फैगोन दे नेहा आगै जोंहा। खबर सबर बारायदां जावैसोआ जोंनिया मोजाङै दं दे जावैसो। ओमफ्राय मैहुर आगै मोजां होनदों मद' आब'आ मा गामि? आं गसाइगावनि आगै, गसाइगाव। आंनि भिडिअखौ नायबानो मिन्थिगोन। गसाइगाव लागाव निजोम गुलुमुलु होनदों। दे मोजां आंबो होनदों। निलेक्स जावैसो खाथिनिनो आब' होनदों। औ खाथिनिनो। ओइ जासुला आगै, जासुला दारि गाबस्रें खिफिसुला, आंनि ब्लुखौ खावबाय थायो नों खावदों। आंनिसो ब्लुआ, आं हरफिनबाय नै। मैहुर ब्लु स्काव आंनि ब्लुखौ खावनानै लांदों मैहुरा। अरविंद शर्मा, थैंक यू फॉर यू माय डियर डार्लिंग। जो भी हो मेरे एलबी में आने के लिए अरविंद शर्मा थैंक यू। मेरे चैनल को सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट कीजिए प्लीज़। आपका चैनल नहीं है ना, आपका कुछ वीडियो वगैरह नहीं है, अगर सब्सक्राइब नहीं किया है मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिए। मैं भी आपको करूँगी अगर चाहिए तो। आयु बॉडी बिल्डर मनुगुलु सुलु मुलु फुलु होनदों। अमित बसुमतारी, हाय आगै वेलकाम। अमित बसुमतारी आगै आंनि लाइभआवहाय नै नोङो साबस्क्राइबार। अमित बसुमतारी सापर्ट आइडिसो नामा आगै? अमित बसुमतारी सापर्ट नांगौबा होनबानो जाबाय। नोंबो आंखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै होबानो। ककिरि होनदों नेहाखौ दोनहरदोंहाय आंखौ होनाखै। आइ नेहा नै दाउलाया फैबाय नोंना। अके होनदों थाथ' आइखुनजो, आं दासान्दि समखौनो मोनाखै। मा मावदों नोंलाय? मा मावदों सम मोनलायलायै? अबावबा माबा मोनबाय नामा नोंलाय? एमएलए ना एमपि जाखो ना माखो, ना इलेक्सन दारायखो? बिफाया मोनाम साबोलायबाय फाग्लाया, बिफाया मोनाम सुबोलायबाय फाग्लायानो। हनै प्रेगनेन्ट बानायलायबाय नोंखौ। इनार प्रडाक्सन इनार टीम लाइक दैट। थेंक इउ इनार आगै, थेंक इउ सापर्ट बानाय आब' न'आवबो आंनावबो सापर्ट बानाय आब'नावबो आंनावबो होनदों हनै। आं बानायखाबाय। थेंक इउ आगै सना, नोंखौबो सापर्ट नांगौबा होनदो आगै सना लोखि। सना दादेरनाय ना रुफा दादेरनाय होननायसै। बिफर नों गलथि बुजिबाय आंखौ फाग्ला होनदों। ओइ अरजागोन नोङो। बड' ब्लग नोंखौ लोगो खालामबाय। बड' नङालै आगै जासुला दारि गाबस्रें खिफिसुला, मद'सो मद' आथिं मद' होननाया बे। लोगो खालामबाय दे नोंबो टाइम मोनोब्ला हरफिनदो। मा टाइम मोनो हरना हो। आं नोंनिखौ बानायखाबाय, जागोन गासिबो जाजोबगोन। हेल' मोगथां आगै सना, वेलकाम मेरे एलबी में। ओमफ्राय मा ओंख्रि जाना फैखो मोगथां आगै? बिराद सापर्ट होफैयो जोंना मोगथां आगैया आंखौहाय। आगै आं गोजौआव फिन होना होदोंना, मद' ब्लगखौ सापर्ट खालामना होदो मोगथां आगै बर'जों बर'। आयु आंना फिसालाया उन्दुवाखैलै नै मोगथां दिनै राजाया दैसाया। अके बाय मनु सलुबुलु, अके बाय गुलुमुलु। अरविंद यू आर बोथ फुल सपोर्ट माय डियर डार्लिंग। ओके थैंक यू। आपको भी सपोर्ट बैक सपोर्ट करना है क्या बोलो?
नों बबेनि आब' आङो गसाइगावनि आगै नोंहालाय बाहानि अमिर आगै खोन्थासाय नों आंनि एलबियाव दिनै फार्स्ट टाइम ना आरो अरविन्द शर्मायाबो फार्स्ट टाइम बे फाग्ला बिदिखि जायोनो हयबो नोंनि फेसबुकआ खोन्थाया आरो नोंनो फेसबुक खोन्थाया आरो सोरखौ बुंनाय दे किसको बोला है सेवर फासा लाइक दैट थैंक यू पासा मेरे को सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट कीजिए मैं भी आपको बैक सपोर्ट करूँगी ठीक है ओ आपका सपोर्ट आईडी है ओके हाय बोला है बानायगोन ब्र होनदों जायाखै आब' सना होनदों मा जायाखै आब' सना कम्पिउटार क्लास लागासिनो आं ओमफ्राय समखौनो मोना ओंखामखौनो संनानैसो जानांगौ मबाइलखौबो जमा होनांसिगौ हामदों दे जावैसो साख्रिफ्रा लादो देनां जोंखौ फिनांगौ अके हाय थाथ' बिखुनजो बाय बाय अके मद' ना होनदों मद'ना होनदों थोस फाग्ला आंहा प्रेगनेन्ट जायाखैहाय बिफा होनदों बोरो नेहायानो नेहा नोंखौ प्रेगनेन्ट बानायबावबाय नामा 5 मिनिटावनो थांजोबलायबाय स्रांनो 6 जनल'सै 12 जन 13 जना मानो थांजोबलायखो बिसोरलाय निजोम खिन्थाबाय दा होनदों निफाना टिभि हाय लाइक बाक्सा रेबाजक थैंक यू निफाना टीवी वेलकम मेरे एलबी में आप कैसे है जी खाना खाया कि नहीं आं बाक्सानि नोंनिया दंखायो आंनियाव आं टाइमखौनो मोनाखैमोन नायनो आगै सना थैंक यू आगै सना आंखौ सापर्ट होनायनि थाखाय नोंनोबो सापर्ट नांगौबा खोन्थाहरदो आगै सना आं सापर्ट खालामहरनोसै नेहा होनदों हनै नेहा सना मा खबरनो आयु नेहाखौ सिलायजोब्बाय आं हालासो आब'ना फिसालाना फिसाजो आंना फिसाजो सासे फिसाला सासे मद' आगै फिसाजोआ जाहैबाय 10.5 बोसोर फिसालाया जाहैबाय 7 मास मद'आ आगैया मेल ना फेमेल हौवाना हिन्जाव मद' आगै हौवासो जानांगौ साइड टिपखाय सांबांदेयाव थांखांबाय आंबो हायना बड' ब्लग फैबाय नै जोंहा हायना आगै फैबाय जोंहा हाय आब' होनदों हाय आगै हायना मा ओंख्रि जानानै फैखो आगै हायना सना जेरै नाम एरै मानसि हाय जोबोद समायना जासुला हायना फैदों नै हायना नै साफाथारहाय आयु गावदांदांनो मालाय हाबा जानोसै नामा बाल सिख्लासोगोन ना हाबा जानायसोगोनहाय थैथारगोनहाय फिसाइजों खोनाबा हायना निजोम आंखौबो लोगो खालामबाय होनदों नोंखौबो लोगो खालामबायनो निजोमा थांबाय होनदां हायना मुलि ना मिनिबाय हनै हायना हाय फ्रेन्ड मा खबर होनदों आरोना होआ होनदों मा होआ आंखो दा आगैया मा होआ आगै मा ओंख्रि जाखो आब'नो ओंख्रिया फान्थाव एवनाय आरो भिन्दि एवनायजोंसो जादों दहायनि खुमब्रा बाथोन आरोना र' आं दं होनदों नेहा गैया हाय फियार होनदों नै मा होखो बे सेसा दाउला नेहा फैनो अमिरा मिनिबाय आरोना हायना मुलि जिउनो फिसाजोखौ लांनांगोन आब'नो नै आंना बिजामादै दंखायो आजिखालि हाबा जाखानायखौनो नायखायोलै नोंखागौना सेंग्राफ्रा हाबा जानाय हिनजावफोरखौ आरो सिख्लाफ्रा हाबा जानाय हौवाफोरखौ ने अमिरागै जुगानो बेलथायबाय ने हिनजावखौ मोजां लाखिखा आरो जोंबो फिसायखौ मोजाङै साबधान लाखा एखे थांनो हो जाय थांग्राया थांग्राखा साबधान लाखिबाबो हाखायाबा गेट आउटसोखा आंनाथ' मा हायना नों हाबा जाबायना होनदों हाबा जाबाय होनदों
हायना सना हाबा जाखो ना माखो खोन्थाहरदो नोङो हायना बड' ब्लग सिख्ला सासे फैस्लाम हाया आंनि लाइफआव फेर जासुला बिफर एखे सिगिनानै फैहोआ दाना ममिखौ फैहोलाना ममि ब्रह्मखौ सिगिनानै फैहोथारला सिलायनानै एखे पद्मनो माबानो ओइथ' हनै दाना हाबा जानायखौनो दाना लानो नागिरबावबाय हाबा जानायखौसो लानोसैनो बेयो बिफरा जोंनिया आं बिदि नङा दे लोगोदोसो नै नोंगौ नोङो बिदिनो नोङो ममिखौ सिखुवाखै नाफाम सिखावनो हेल' मा फाग्ला फाग्ला नाम लानानै फैब्रा मानसिफ्रालाय नाफाम सिखावनो सिनायखाबाय दे आङो नोंखौ नाफाम सिखाव आंबो फैसा गोनां मोनबा हाबा जाखांनायबाबो लाबोगोनलैनो फैसा गोनांखाबा हाबा जाखानायबाबो लाबावगोनसै नामा थोस गाजाखालै आब' होनदों हेल' आगै मा सिरि थाखो नोंहालाय मिनिद' मोगथां बुहुदा हनै खिबुआव दोंगुमैसो दङ बुहुद गैया हाबा जायाखै होनना मिनिलायबावबायसो हनै हायनाया मालाय थोस आजां गाजांनो ओइ हाबा जायाखैनो फाग्लाफोर खोनासंद' आयु नेहाया सोरखौ रागा जोंखो नेहाया बिफर होनखाबाय हनै बिफरखौ बिफर दामजाबाय नोङो बे बिफर बायदि नङालै आंदों ओइ हायना पियार जासुलाया दाख्लि सोरबा हिन्जाव बुरिखौ खावना लायनो थांनानै बुजा हरनायसो मानसिया बिसिनायावसो दङ बुजा हरनानै लाजिनानै ओंखाराखै पियार जासुलाया हायना नों मोनथियाखै जानांगौ जोंनि खाथिनि हायना पियार जासुलाया बुजा हरजादों सोरबा मामाखौनो हाबा जाखानाय हिनजावखौनो खावना लायनो थांदोंमोन पियार जासुलाया हमनानै दोखो दोखो फिसाइजोंहाय बुना हरजादों एनआर टीम लाइक दान थेंक इउ आगै सना नेलसन आगै सिगिसोलाय नामा आं गियालै आं गिया ओमफ्राय दे आंजों जाय लोगो गैया लोगो खालामदो मद' आगै नोंनो माबा हरनोसै आङो रेन्ज हरनोसै आङो हनै हायनाजों लोगो गैयाबा लोगो जादो दे मद' आगै कमेन्ट हरलाय आइ बिफ' होनदों आरोना बोरो लामाया सौख्लायजागोनबो होनदों लामा मोनाखिसैनो नेहाया सौख्लायनोसैनो होननानै फेंफा दामबाय नै बारा होननानै फेंफा दामबावबायसो आरोना ओमफ्राय पियार जासुलाया मा होनो जोंनिया बरिया हायना मुलि एसे मिनि जागोन ना होनदों हनै बिदिसो बे आब' पियारा होनदों पियार जासुलाया आंखौ मानजिखासिगोनहाय मैयाबो आंखौ सिख्ला सासे फैदोंमोन साराखौ फै हायना होनदों आरोना आं 21आव हाबबाय ओमफ्राय 18नि सासे नायना हरदोलै आब' मा खोनादोंब्रा फाग्लानि नि सासे नायना हरदोलै आब' जायखिजाया साख्रि जाबानो लाबोनोसै सिखारबायसो नै जोंनिया दैसाया उन्दुखाला बे 18 बोसोरनि नांगौनोहाय सोरबा सिख्लाफोर दङ नामा आंनि एलबियावहाय अमित बसुमतारिना साख्रि जाहांनो कमेन्ट हरद' अमित बसुमतारिनो अके आब' होनदों लोगो जाहैदो थां सेस नोंनि दारैनो बालन्दा जासिगोन आं उदै सालायलायबायलै आंहा जासुला बेस्रा मैयाबो
Before, please silent. He is my wife. Okay. Ini जाबाय दाना नेहा सुनो क्या बोल रहा है नोंनि हायना नुना खिनो ना हासुनो जाबाय आंनो नै हायना नोंखौ मा होनदों नाफाम सिखावा दे फ्रेन्ड सापर्ट खालामना होदो आंखौबो होनदों आरोना हायनाया एनमुसारिया जि मिनिनायखौ गाहामथलायनाय डोंट हल्ड प्लिज होनदों दारालायनो एनार टीम लाइक थेंक इउ लै आगै सना थेंक इउ गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ ओइ गुमै सुवा नों गुमैया सर्ट भिडिअ लानो होनाया ना सोरखौ होनदों दे मोगथां होनदों सोरखौ होनदों नाफाम सिखाव हाय मोगथां लोगो खालामदो आंजों होफिनगोन मोगथाङा चेनेल गैया दे हायना आगै मोगथाङा बिराद मोजां मोनो बेस्रा आंखौहाय आंजों बिराद सापर्ट होयो आरोखि ना मोगथाङा चेनेल गैया बे आगैयाहाय मोगथां आगै नै हायनाखौ सापर्ट खालामना होदो दे आगै बर'जों बर' आरोना सापर्ट खालामनायनिथ' फैसा थाङा ना मोगथां आगै खालामना होदे बोरावसिम थांखो आंनि कमेन्टआ गैयालै आदैमोन बेबायदि होनदों हाय मद' सापर्ट खालामना होदो मद' खालामदोंना खालामाखै नोंलाय जुनु बर' फैबाय नै जोंहा हाय फ्रेन्ड हाय वेलकाम मेरि एलबिमे खुलुम बरायबाय आगै मा ओंख्रि जानानै फैखो जोंहा जुनु आगै हायना दे सोरमोन दे नोंना होनदों नाफाम सिखाव मा होनखो बे जोंनिया फाग्लानि फसायना हासुगोलायबायलांनो हायखौ मद' लोगो जादो देनो मद' आगै जुनु बर'जों लोगो जानो रेन्स मन्जुलि सना गारि मारिनो आं गाज्रि जाना दं बिफोरनो होसोनो थांनि र' होसोलांदो बिफोरखौ रेन्स नांगौ दा मारिहैथारदो मारिनानै थाब होसोलांदो माथो अखाफोर जायोनो मोनगोन ना नङालाय बै फिसाजो हारसिंफोरा माथो अख्राथार जायोनो नोंगोना नोङालै मानो नङा जानो माया बिफोर होनदों जिउ एनार टीम लाइक देन थेंक इउ सना आगै लोखि नेहा इज माइ लाइफ नो आयौ नेहाखौ माइ लाइफ होनबावबायलै मालाय हाबा जाखानायखौनो नोंमारगौ सेंग्राफ्रा फाग्ला जाजोब्बाय नामा हाबा जाखानाय हिनजावफोरनि सिख्लाफ्रानो मोजां दङ हायना दङ हनै जनु बर' दङ नेहाखौसो नांजाबावबाय आरो नोंहा बिफर सोर मोनलाय हायना नों होनदों आंखौ सापर्ट खालामना होदो मोगथांनो हायना सना नोंखौ नुना गोसोआ आंना गिलु बालु जालायबाय गोसोफ्रानो उरायलाजोब्बायनो हनै नाफाम सिखाव लोगो जादोनो नाफाम सिखावा सापर्ट आइदिसो माबानि होनथ'लां नामखौ जाथ'वाखै आब' नोंहालाय होनदों जाखांबाय आगै नोंस्रालाय मा ओंख्रि जाना फैनायलै नोंगौ नाफाम सिखाव होनना मिनिदो आरो बांद्राय सिख्लाफ्रा लाबा हाबा जाखानायखौसो लाना खारगानग्लां बाराबानो खम गोजांखैलै आंना बिबोनांफोरा प्रमद बाजै हाय आगै प्रमद फार्स्टआवनो फैदोंमोन बे दासो हाय फैफिनबाय आगैया मा ओंख्रि जानानै फैखो आगै प्रमद हामालै बिमा होनदों हनै होसोनो नागिरनायखाय आरोना नाफाम सिखाव लोगो खालामदों आंखौ बेग होफिनगोन हायना वेर आर इउ फ्रम प्लिज टेल मी नाउ आं इंलिस रोङा होनदों आङो अबेनिनो हायना आयु नै आंना फिसाया माबा सेरबायहाय मबाइलखौ थास दाना अबाव थांखो बोरो कमेन्टआलाय मोगथांनिसिम सफैबायमोन नै बोरो मोगथाङालाय मोगथां बोरो थोद बोरै जाखो मोगथां आंखौ लोगो खालामदो होनदों लिंहर बुरिफोर होनदों लिंहरनाङाथ' डाइरेक्ट थाङो नोंना रेन्ज मारिखानाय ना डाइरेक्ट थां ओमफ्राय फेरजा सुलाया होनदों जोंनिया
हायनाखौ जायनो नोजोर होयो अब्ला सान्दाखौ आंनि नंला होनदों। सानखादो आंनि नंला हिन्जाव हायनाखौ जायनो नोजोर होयो अब्ला सानखादो आंनि नंला होननानै ना जासुला खोन्थागोन आं नोंनि जिएबनो होद आंहा मन्जुलिया बुस्थु लाना खारसै दुर अके मोगतां लाइक दान जोंहानि नाफामखौनो दिनै हराव मावजिया जालांजोब्बायनो नाफाम खि गोरान नामानो मा थायोथाय बेना ने कुमारके हाय मोगतां जानु वेर आर इउ फ्रम हायनाया मिनिबाय हनै पियार होननानै पियाराबो मिनिबाय आरोना हा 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 रायलायनानै आरे बाबा खानायाव हमनाङा सिख्लाफोरानो साननो हनो खस्थ' मोनो सायनो सिख्लाफोरा साननो हाया खस्थ' मोनो अनजालि नार्जारि मा खबर आगै आद्रागोना ना नों एसे नायब्रा आङो कमेन्ट फरायदोंना नों एसे नाय अबेसिम थांखोमोनलै दानाबा साननो हायानो सिख्लाफोरा मा होनदों हायना हनै बिफरा खस्थ' मोनोनो सायनो हाया सिख्लाफोरा सायनो हाया खस्थ' मोनो साननो हाया सोनदां इउटुब फेसबुक बन्द' जाबानो बे सेंग्रा सिख्ला खारलायनायाबो हाबा जानोबो खारलायनायाबो बन्द' जागोन इउटुब फेसबुक बन्द' खालामनो बुरिफोरा मेलेम दाखा दाखा जायनो बुरिफोरा मेलेम दाखा दाखा जायो नोंगौ मैया मा होनदों हनै इउटुब फेसबुक बन्द' जाजोब्बानो माबाजों बोराइजों सेंग्राजों सिख्लाजों खारलायनाया बन्द' जासिगोन होननानै मा खबर अनजालिया माने मा ओंख्रि जाना फैखो आइदै बिद्दाव आयु बडि देखायफैबायहाय थैखाबायहाय हायनाया बहानि जाखो कुमार लाइक दैट थैंक यू कुमार जिसके भी साथ फ्रेंड नहीं है तो फ्रेंड हो जाइए प्लीज सपोर्ट कीजिए अनजालि होनदों गुमै नों गोदान लादोलै होनदों नोंखौ गोदान लानो थिनदों नै मेंख' नागिरना लाबोनो लादोलै आं मन्जुलि आब'खौसो लानोसैनो आंखौसो लानोसैलायनो साख्रियाला नागिरनानै लाबोनोनो दैद बे जौ लोंदोंलायनोदां आंना फिसाया नै फन हरबाय थादोंलाय डिस्टार्ब माबायदि मिनिलायदों ने उन्दैया बोरोबसिम थांगोथाय आंनिया आयु बारलांबायलै नैबे फिनखौ बन्द' खालामनोसै आङो र' बे फिननि थाखायनो नुवाखै आङो जाबाय मा दादा जिउ बिफर होनदों मोगथां लाइदान थेंक इउ पियार जासुला नोंखौ सापर्ट खालामबाय दे बेग होबानो जाबायनो जासुला दिदोम आदा फैबाय जोंहा नै लाइक होबाय बिनानाव सना फिथर थेंक इउ आदा दिदोम वेलकाम वेलकाम मा ओंख्रि जाना फैखो आदा दिदोम आरो माब्रै दं आसाम सांमा गार' गोथाम जानानै फैबाय दे गोथाम जानानै फैबाय गोथाव जानानै फैबाय आरो ना मा ओंख्रि जानानै फैखो आसाम सांमा बिफर आइजो अनजालि होनदों ओमफ्राय अनजालि बरिया बिफरखौ आदा बुंजिनि अनजालि बरिया बरियानो आदा बुंनायनि थाखाय दिदोम मा खबर होनदों मा ओंख्रि जाखो होनदों ओंख्रिया फान्थाव एवनायसो आदा आरो भिन्दि एवनाय आरोना ओमफ्राय आं थांथ'नोसै आब' रावबो सापर्ट होला गावस्रानो र' फेसबुकआव बन्द' खालाम
हायालै आमाय अनजालि लोगो जादोनो बिफर नोंखौ नुनाय लोगो लोगो फसायखाबायलां होबायनो अनजालिया आयु बिफर नोंखौ नुनाय लोगो लोगो फसायखाबायनो दै अनु सिन्था दाखालाम मयहुना होनलायबावदोंसो हनै हायना आंखौ सापर्ट खालामबायना होनदों जुनु आगैया जोंहा नोंनि सर्ट भिडिअआव एक्ट्रेस लानायखौ लादो आंनो होदो आब'खौ होस हायना नोंना आंजों दंखायो होनदों पिंकि ब्लगआ फैबाय जोंनिया नै पिंकि ब्लगआबो साफाथार दे हाय बिदाव नोंखौ बुसिनो फैबाय आं थेंक इउ दे बुसि होखाव कमेन्टफ्रा गाजा गाजानो अनजालि दे आं बारा महर गैयालै नोंसो मा सानो लायबाव होबाय अपेन प्रपस खालामबाय मालाय हनै अनजालि अनजालि नों बबाव दं होननो बिफर सालथे होनदों बेहा हनै बिफर अनजालिया दाख्लै खारसन खालामनायसोनो दा लाखानो होनदों अनजालि नों खारफ्रामजादोंसो आरो लाइक दा थेंक इउ आगै जुनु हेल' आसाम सालथे होनदों खबर माब्रै बिफर होनदों रबिराज के ब्लॉक हाय वेलकाम रबिराज मेरे जिरायो आइ फिसा ओइ फाग्लाफोर आंखौ गोसो दाथो दे होनदों नै आसाम दङ दे मोजां होनदों आदसा सालथे होनदों लायदान थेंक इउ पिंकि आगै पिंकिजोंबो लोगो जादों मद' आगै दंना गैया पिंकिजोंहा लोगो जादों बिदावा दंखायो मा मिउजिक लागावनो मैसो लादों अनजालि लोगो जादोरा होनदों लोगो जानो निकितायाबो फैबाय जोंहा आगैया हाय आब' सना हाय आगै निकिता मा ओंख्रि जानानै फैखो पिंकि नों हाबा जाबाय नामा आयु जासुलाया माबायदि जालांखो बेलाय दा पिंकि जासुलाया दाख्लै हिनजाव बुरि खावना लायनायनि बुजाना हरजानायसो दे पिंकि अनजालि जायो खारसन खानायबाबो लायोनो हनै लाइक दान थेंक इउ हेल' बाजै निकिता खि होनदोंमोन पियार जासुला होनदों हाबा जाखानायसोनो अनजालि सना नोंखौ नुब्लानो खिनो ओंखारनायानो बन्द' जालायोनो जाखाबायना रिमिक्स मिउजिक लागाव डिजे होनदों बाय बाय गाबोननि थाखाय रेडि जानोसै आं एसे उन्दुनोसै बाय बाय उमिद आगै गुड नाइट सुइट ड्रिम मोजां सिमां नुथों जोंहा आगै उमिदा अनजालि हनै मोसानो लेंदों नोंखौहाय जोंहा बिफरा अनजालिया थांगोन ना माखो माथो एन्सारखौनो होआखै सोरनो सापर्ट नांगौबा आंनो सापर्ट होनोनोलै जोंहा आसामखौहाय आंहा सापर्ट दंना गैया सापर्ट दङथ' बेवबोथ' बेखौथ' मोजां मोनदों बायदिखौ मोजां मोनाखैमोन बुंदोंलाय जाना बेखौ मोजां मा गानदों पिंकिया पियारनो मिनिहरबाय आरोना बाजै निकिता थांबाय नामा होनदों सोर दंथाय पिंकि आगै सोरजों लोगो जादों आङो ब्लु हरनानै होनसै आरोना थांसैबाल' खोन्थालां लाखिफिनगोन आङो बोरो जासुलायालाय जोंनालाय थांबाय नामा महा जारलासो होनो हाबा जाखानायमोन होननायखाय महा जारलासो जागारबाय आरोना जासुलाया
ओइ फाग्लाफोर नोंसोरखौ मिनि उदै बिगुर साजोब्बायनो दासो मेन आइडिजों फैदों आगैया जोंनिया एनार प्रडाक्सना लाइक डान थेंक इउ आंहानो उदै साजोब्बाय उदै गिजिखौनो हमथा मिनिगासिनो आङो अखा पापियाबो खोरोमगासिनोलै बेंदोंनै है दैसा बारनायनि जारौ सिख्ला नायनो मोजांखा लागाव बाजै मिउजिक मबाइल नायखे पिंकि नों अबेनि जों लागोनि लामा लामा जानोसो जामबाया जायाथ' आबा आम होना आयै फिसा बेखौ होना हो सारजाखौ लायो सारजा बे नुनायखौ पिक्सार नुनायखौ आसाम सांबानि सांमा माइ सारक अनजालि नार्जारिया आंसो नोंसो अनजालि नार्जारिया गावसोनो खोमगाजा ओंखायनो जासुला इनार प्रडाक्सनखौ लादो नोङो एबार अनजालि नार्जारिया बिसोनो जासुला बिफर दालाय मानो आसाम सांमा आंजों फै होनदों पिंकि ब्लगआ होननाय नोंबो थांदो आगै नोंनो लिंक होखाबाय आं पिंकि आगै दिसटार्ब बिसोरो लाइक फैनायाव थोद मबाइलाबो माबा दांबा बिसोरनिया प्रफाइला थांलाबायनो गोदाव सोरावनो साहक मोथां आसाम सांबा बेबा दाखालिनिखौ दाबो मिनिबाय थाया आं गोसोखांना नेहानिखौ थासनो आसाम सांमा बाय बिजाक एनार प्रडाक्सना मिनिबाय हनै आंनाव फैगोर बायजेक ना मा बिजाक दे मास्तु बिन क्या बोल रहा है बर' में बोलो बर' में बिमा दाखालिनिखौ दाबो मिनिबाय थायो आं गोसोखांना नेहानिखौ नेहा जायामोनलाय बावबाय आं एसे खोन्थाहरफिनलाय पियार आं गसाइगावनिनो होनदों मा ओंख्रि आब' सनानो ओंख्रिया जाहैबाय मामालै पटल एवनाय पटल नङा र' माबा एवनाय भिन्दि एवनाय आरो फान्थाव एवनाय आरोना एनार नोंआलै होनदों एनार प्रडाक्सन नोंलाय एसे सिखावसो ओंखारथारबाय नोंलाय एसे सिखावसो ओंखारबाय मिनिनानै दुखु जाबावबाय हनै जोंना जासुलाया आसाम सांमा माइ सावनो आसाम सांमा नोंखौ लेंहरदों हनै बिद्दा नार्जारिया गैयाहाय सापर्ट खालामनो पिंकि फैदो लोगो जादोनो पिंकि आगै नोंखौ आसाम सांमा लेंहरदों हनै बिद्दाव नोंखौ लेंहरदों हनै जुमाय सेरा जाबाय दङना होनदों जाबै दङना होनदों नाम लाना फैयो बे मानसि सासेया मेन आइडिजों फै दानो मानजा मोनगोन नोङो जुमाय सेरा एनार प्रडाक्सना मा होनदों पियार होनना मिनिबाय आरोना सिखाव होनजानानै आसाम सांबा SMS हरना दोनलाय आं दा नायगोननो लिङाखैलै बाजै मा लिङाखै एनार प्लिज लोगो करना होनदों बेखिसो होनबावनाय दानो गार' बासोसो उन्दुदो आं दङ
जुमाय दंना गैया मेन आइडिजों फै थाबनो बागदावबाय हनै हनै बैयाव खांग्रा लांगोन थाब बोखारहर बोरो मेंजोब्बाय नामा जग मारि दं मोदै गजोबनानै दङ नै आंहा मिनिनाया मिन्थिबायना नै दासो फुगारलायबाय आं थोस खाथियाव लाखाब्रा गुंग्राय गाननो मा गोदान गोदान बिगोन नोङो दा ओमफ्राय मोदै गफुरलायबाय मिनिनानै माइदि हौवा मानसियानो हिनजाव जानानै मा आइदि नोंनि मेन आइडिजों फै दसजन दङ कमेन्टआ 26 जाबाय थेंक इउ हायना सनाया थांबाय नामाब्रा थांबाय गिनानै नोंबो जिबायदि हिनजाव सिखाव नालाय खावनो नागिरो नालाय ओंखायनो गिनानै थांबाय मिन्थिबायना हाथाय माबा हाखु सालायलायबायलै जासुला मिनिनाया माइरि नाइस आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामला मागै सनामोन नैबे नामानो मन्जुलि ब्रह्मआनो जासुला फेसबुक पेजखौ फल' करो कमेन्टबो नायखाया आयु माबा कमेन्ट हरदोंमोन कमेन्टआ स्र' जाफायाखै आगै पिंकि कमेन्ट हरबायनो आसामा साजोरा दैबावसो बारख्ल'योसो माथो बारख्ल'खो नुजाफैयाखैनोबा माथो आंनि वीडियो नायासै माथो किसको बोला है मेरे को बोला है मैं तो तुम्हारा वीडियो देख रही हूँ स्टेटस दिया इसको भी देखा है मैंने अंतिमा की दुनिया हेलो दी हेलो सिस्टर आ जाओ वेलकम एलबी में कैसे है जी आप खाना बना हो गया आपका सिस्टर किसी की सर फ्रेंड होना है तो फ्रेंड हो जाइए मैं ब्लू चाहिए तो बोल देना मैं दे दूंगी ठीक है अंतिमा पिंकी असम संगमा ओके दे मासिक कैसे है आप कहाँ से है मैं असम डिस्ट्रिक्ट से है आसाम से है से थाल दं मिथिखादों थाङाखै जायो नायाखै नों थाङाखै जायो नायाखै आं नुवाखै मा कमेन्टआमोन बेबा मैं ठीक हूँ ओके ओके किसी के साथ फ्रेंड होना है ब्लू चाहिए तो बोल देना ठीक है अंतिमा अभी नहीं खाया अभी भी नहीं खाया ना मैंने आपको सब्सक्राइब कर दिया मैथिखौ आंलाय नायबाय थाखायो नोंनि फेसबुक पेजखौ औ जाय नायाखै बेखौसो होनदां अभी नहीं खाया ओके मैंने आपको सब्सक्राइब कर दिया है ओके ठीक है सिस्टर मैं शायद आपका डन है तो सिस्टर मैंने आपको सपोर्ट किया है ऑलरेडी ऑल नोटिफिकेशन देखे लिया है आंनिखौबो बारख'बायसो मोननै कमेन्ट नंगौ आगै सनामोन गैया नुजाफैयाखै दे थोर खिफिसुलि अंतिमा सलाम अलैकुम बोला है अंतिमा बिफोर ने आपको जी मुझे भी आपका सपोर्ट चाहिए अंतिमा मैंने आपको ऑलरेडी सपोर्ट डन है मैंने दिखा दिया आपको देखो अब देखो
आपका सब्सक्राइबर 1.05K है ना। मैंने आपको सपोर्ट किया है ऑलरेडी, देखो। हाँ, आंटी माँ फ्रेंड करो बोला है, फ्रेंड करने के लिए बोला है। हाय बाजै, हाय आरबी आगै, मा ओंख्रि जानानै फैनायलै आरबी आगै? पिंकी ब्लग, आं उन्दुनोसै दे। ब्लु बोखारदो, अके जागोन दे। लाइक देन, थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। अके, थेंक इउ सो माच दी। वेलकाम वेलकाम सिस्टार। गुड नाइट गुड नाइट। ब्लु लाना खावना लांजोब्बाय नामा बिसोरलाय? सोर सोर दं? आसामजी आइए प्लिज। आसाम संगमा गाँव ब्लॉग, आपको आरबी ने बुलाया है, जाओ एक दूसरे के साथ फैन हो जाओ, हो जाइए। सोर कमेन्ट जानाय नोङो? टिमा अल्सो काम प्लिज। उन्दुनो ओंखारगोना माखो बाल, बासि जाबाय थाखा आंलाय। रौ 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 अखा हादों आरोना। पियार अल्सो कमेन्ट काम प्लिज। नोंखौ लेंहरदो नै जेस्ला। आंना दिनै मानसिफोरखौ बेराय सापर्ट खालामबाय, 15थायानो 15थानो। आंना दिनै मानसिफोरखौहाय बेराय खालामबाय 15थानो। सापर्ट खालामदों ना मा होनदों आगै? अखा हादों नामा होनदों? हायाखै जोंनियाव। फैबाय दाउखुमै फिसिग्रा, फैलायबाय दाउखुमै फिसिग्रा होनदों। वेलकाम आबौ। निकिताया उन्दुनो ओंखारबायनो जोंहा खुलुमदों, अखा खोरोमदोंनोहाय। अन अके। मा ओंख्रि जाखो आब' होनदों? ओंख्रिया जाहैबाय जोंनिया भिन्दि एवनाय आरो फान्थाव एवनाय आरोना। आखाइ हमै हमै मैं दिन में रोज 2 से 4 बजे लाइव आती हूँ, जो भी मुझे ज्वाइन करेगा चाहिए वेलकम। ओके सिस्टर, मैं जाऊंगी, टाइम मिलने सी जाएगा 2 बजे। बबेजों खना खना अरदों थांफेना। बिदि एलबिया दङमोन आं। बिदिनि एलबियाव होनदों आरबि, नोंजों लोगोखासो, नों नायलाय होनदों। हाय आब', मा खबर? ओंखाम जाबायना आब' होनदों। ओंखाम जाखांबाय आगै, जानानैनो दसे लाइभ होदों नै उन्दुनो ओंखारसान्दि, ओरैनो 1.5 घन्टासोनि।
थ'र' नै आं कमेन्ट फरायनि जों अन भिडिअ नाय नै गावहा गावनि भिडिअखौ नायनो थोनगासिनो बेहा नैखौसो मोजां मोनो आङो जी मैंने आपकी फर्स्ट वीडियो में कमेंट कर दिया है ओके ओके सिस्टर थैंक यू साल्टे गोमबोर होनदों नै फैफिनबाय आं अके सिस्टार वेलकाम फैफिननायनि थाखाय अन एन मुसारि मा खबर होनदों हनै आयुलै जाम्बालाय र' आदा आरबि मोजां ना होनदों आयौ फिसा आं नैबाव दुन्दो दे नोङो ना आंबो बोसाब नाथेना नाजाबना नेटेयार मोजां आयौ मा भाषा रायलायखोबाल बुजियासै आं बिदि हेडसालथे होनदों आंजो बोसाब नेटेया मोजां होनदों नारें जाखावनायसोरा औलै आं नारें जाखावनायानो नैखौसो नायदों र' अन थेंक इउ अन थानायनि थाखाय अखा फैदों दसेनो मोजां दसेनो गाज्रि आंहा एयार आयौ थाम्फैया निकिता मोजाङै दं होनदों एन मुसारि नों आरबि ब्रादार मा खबर होनदों बिदि मोजाङैनो दङ थ' ब्र होनदों आं जालालै उन्दुनो ओंखारनाया आबै दे उन्दुदो लाइक आंबो दसे माबासिमल'खा खुनुरुखुम 10:30 खम जालांबानो दोनगोन आं मानसि खम जालांबानो दोनगोन आंबो बाबु उन्दुवाखै जोंनिया आरोबा थाम्फैया जि अरबायलै मुसारि सोंनांसिगोन मिंख' मुसारिया नायदो माबायदिसो रायलायदों दायो फैगोन आं दै थाथ' अखा गारबा फैफिनगोन दे बाय बाय आब' अखा हाबाय अके बाय गरमानो थैसेहाय जोंनियावबो नै र' ब्लुखौ दा खावना लांगोन बे जासुलाया र' बिदियाबो ब्लु गाव थाम्फै बे थाम्फैखौ खबथारनो नायसाय बिफाखौ नाहरनाया आयौ आं फिसाखौसो हरनो नागिरदों थाम्फैया थाम्फै बेखौ दांगासिनो नै जिके बड' ब्लग हेल' आब' हेल' आगै वेलकाम आंनि बेयावहाय मा ओंख्रि जानानै फैखो जिके बड'
मा ओंख्रि जाना फैनायलै जेखे मासि गरम जादोंलै ना अखा हानो नागिरदोंदां भेन्टिलेसनाबो मैया फुखोबाय अखा नांबाय मोनायाव सारसनजोबनानै आं गार'सो एदावनो थांनोसै दे एनारदे आगै दे बाय बाय फानना जाबाय आं लाखिफिनखाबाय आं ओंखायनो सि दाहान दे बाबा फेनाव सि दाहान दे सना दे एन ब्लग हाय आब' हाय आगै सनिया फैदों जोंहा उन्दुला नोङो मा जानायनि फन हरबाय थाखो बिलाय मा जानानै आइ फिसा खुगुबबाय थाखो नोंहालाय जाम्बा गथ' मा ओंख्रि जाना फैखो एन ब्लक आगै मा ओंख्रि जानानै फैखो औ हेलौ होन हेलौ गाइस होन पार्टिया बहा रिप्लाइ खालामलायाखै अनजालु मुसाहारि फैबाय नै जोंहा पार्टिया बहा रिप्लाइ खालामाखै मानि पार्टिलै अनजालु आगै जोंहा माने पार्टिखौ होनदों ओमफ्राय मैथा अमा जाब गोथाव एस कमोडि फैबाय जोंहा हेल' आब' मा खबर हेल' वेलकाम दे खबरा बिदिनोसै आगै मा होनबावनो आरोना ब्लुखौ दोनबाय थाबा मा जायो आब' होनो जानोहाय मानसिफ्रा ब्लुखौ लानाङा माबा वाच टाइम खमायो माबायो होनलाबायो हरनाङा मानाङा होनो ओंखायनो आंबो लाखिनाय जायोना आरो नों सिसि बाबा ओंखायनो ब्लुखौ होनाय जाया आरोखि आंबो माबा गेदेर इउटुबफोरनिफ्राय खोनायो आरोना ओंखायनो सना फार्स्ट पेमेन्ट मोननाया आयु दानो पेमेन्ट मोनो दासो लामायानो जायाखै दाबो नेनार सिसि दैसाया जोंनिया बोरो पेमेन्ट मोनाखैहाय आगै सना दानो पेमेन्ट मोना जोंहा आयुलै मबाइलखौ बुख्लायसै नोङो सिसि होनदो दे ना ए होनदों नामा नोंलाय कमेन्ट कर अके आं नेनानै दं अमा जानो अके जागोन जेलानो जागोन अब्लानो खबर मोनगोन दे आरो गिभवे भिडिअ लाबोखागोन आङो गिभवे भिडिअआवहाय बाहागो लाबानो जाबाय बयबो आरोना अके आं नेनानै दं अमा जानो अके जागोन गिभवे भिडिअ लाबोखागोन आङो बाव बयबो माबानो जाबाय कमेन्ट खालामद' सोर दं 6 जन दं लाइक होआखैबा लाइक होदो दे बयबो मोनसे अनुपमा ब्लग हाय नमस्कार लाइक डन थैंक यू लाइक करने के लिए अनुपमा वेलकम मेरे एलबी में कैसे है जी आप खाना बना हो गया क्या गुबुनफोरा आरो 6 मान्थखाय जाबाय ब्लु होनाया बोखारखाया दासिमबो दङ
आं मिथियाहाय इउटुबाव सार्च खालामनानै नायनांगौ र' मा जायो न्यू कम विद 8 आईडी से अनुपमा ने 8 आईडी से बुलाया है एनआर फ्रेंड हो जाए प्लीज अनुपमा के साथ या ऑलरेडी फ्रेंड है मोजां ना आब' खबरफोरा मोजां आगै न्यू काम एन आगै हनै अनुपमाजों लोगो जादो आं लुहरनानै होनसै अनजालु मुसाहारि मा सिरि थानाय नोंहालाय न्यू काम हाय एवरीवन हाय नोंहा दासो दहाय इन्टारेस्ट जानायाव उदै बिगुर साजोबनानै थांजोब्बाय मानसिफ्रा लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आगै 33 लाइक दान थेंक इउ उदै बिगुर साजोब्बाय जासुलामोनजोंहाय अखा हादोंनो थांथ'बाय दाहायसो फैफिनसैनो सुस्मिता आगैजों सोर सोर लोगो गैया लोगो जाबानो जाबाय ए बाग्लारि आगै फैबाय जोंहा नै हाय मा खबर खबरा बिदिनोसै आगै मोजाङैनो दङ नोंहालाय मा खबर आगै खिथाहरदो लाइक होआखैबा लाइक हरदो ए बाग्लारि आगै आरो सोरजोंबा लोगो जुदि गैयाबा लोगो जाबानो जाबाय अन थेंक इउ अन रहने के लिए जासुला नारें जानाया आयु नारें जादों खामानियानो जोबा दे मावदो नेहा आगै दे खामानिया थैबासो जोबोनोहाय थैजासिम जोबानो खामानिया गारियाफोरनासो खामानि गैया ब्लु होदो दे संतोष हाय ब्यूटीफुल हाय संतोष कुमार वेलकम मेरे एलबी में आपका चैनल नहीं है मेरे को सब्सक्राइब नहीं किए तो सब्सक्राइब कीजिए संतोष कुमार जी वाई यू हिट योर बेस्ट टुडे हेड टुडे What? Why you hide your face today?
क्योंकि सो गई मैं इसलिए। अनुपम जी सपोर्ट कीजिए प्लीज कम। अनुपमा जी आपको बुला रही है सुष्मिता। एन ब्लक अन थेंक इउ आगै अन थानायनि थाखाय। आयदा एसेनोसै जाबाय एसे गोलांसैसो आङो दैसा र' जा गरम जादोंहाय। निकि ब्लग फैदों नै जोंहा गैया दिनै। वेलकाम निकि ब्लग आगै मा ओंख्रि जानानै फैखोलै आगै निकि। निकि आगै मा ओंख्रि जाना फैनायलै नोंहा। मा ओंख्रि जाना फैखो निकि। बाबा रुदो दे। थांजोब्बाय साब्रैल'सै। लाव आरो सयाबिनसो आब'। नोंसिनालाय मा ओंख्रि जाखो। जोंहा दिनै मिरामिस आगै माबा भिन्दि एवनाय आरो फान्थाव बार' मासिया गुफुर गुफुर बेखौ एवदों आरोना। मारै जाखो रावबो कमेन्ट हरा ना कमेन्ट श' जाफैयाखै जाखो। थाम्फै अरजोब्बायहाय आंखौहाय। अनुपमा जी फुल वर्ड्स के साथ सपोर्ट डन 320 ओके बोला है। निरंजय नार्जारी फैदों जोंहा हाय वेलकाम निरंजय नार्जारी लाइक होदो आगै लाइक होदो मोनसे दे। लाइक दियो लाइक दियो। मा खबर बाजै खबरा बिदिनोसै आगै मा होनबावनो आरोना मोजाङैनो दङ।
नोंहालाय मा ओंख्रि जाना फैखो आगै खिथाहरदो दे। ओमफ्राय आदायालाय उन्दुबाय नामा? उन्दुवाखै मबाइल नायगासिनो उन्दुबायानो होनजाबाय आरोना। अन थेंक इउ। आयु थाम्फैया मुसारि सोंगासिनो आयु अयथासार थाम्फै अरबाय आंखौ। आरे मानहोजोब्बाय आथिंखौनो थाम्फैया। र' सना र' दैसा आंनि फिसा दैसा ब्रह्म थाम्फैया खर'आवनो बाखोना माखो आंनि फिसाखौलाय। अन सोर सोर दं कमेन्ट खालाम थाबनो दे। मोनसे गाजा होननानै मिनिहरदो एसे। आयु माथो थाम्फै हाबना दंखायोलाय। हायेन मुसाहारि नोङो। Santosh Kumar, how are you? Please support me. I am coming. गाज्रिनो एना गैया गाज्रि होनहरगारबायहाय नै। थाम्फैया आदै आथिङाव मानगाहोजोब्बाय थोस। मानो गाज्रि जाबाय थाखो नेहा आगै। इगनर खालाम बेफोरखौ इगनर। होद साला बबावबासो नांलाबायदों अखाया। ए बाबा एन मुसारि आंखौ बावबाय नामा होनो। निरन्जया गैयाबा मोजांबावसो मालाय। अन ए बाग्लारि थेंक इउ। सिथा बाबुनि थाखायनो नोंसोरजों मोजां रायज्लायनो हायाखिसै आङो सिरि मोनोना रायज्लायबा। बेखायनो आं दं दे ओमफ्राय बिदिनो दं। गोसोआव दा एसे रोमै थानाय नाथाय बिखाया गावो खुगाया
गोसो दङ एसे रोमै रोमै नाथाय बिखायाव खुगाया गेवानो आयु बुजियासै आं गोसोआव दं एसे रोमै रोमै नाथाय बिखाया गाव खुगाया गेवा होननाया दुदा apa deh belum bisa साथामल'सै सोर सोर दङ जाखो निरन्जया आंनि ब्लगाव खावदों हुई जाम्बा सोर दंलाय दोननोसालां उन्दुनो ओंखारबाय आं आगैमोन गुड नाइट होनहरदो दे सोर दं साबाय दङ गुड नाइट सिस्टार गुड नाइट बाय बाय दे दुदो बाबा दुदो गोलोमदोंहाय गथ'आ बार हाबफैखाय आदि थाम्फै थाम्फा अरजोब्बाय आंखौ दोननोसां आगैमोन गुड नाइट बाय बाय